हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर नै आं मोनसे केक बानायखांबाय मोनायावनो बानायदोंमोन ओमफ्राय दासो होदों डिजाइनखौ होब्रबदों आरो गावसोर हरखानाय डिजाइना ओमफ्राय आंहा दाहाय मोननै केक बानायबावनांगौ दङ नालाय बेखायनो बेखौबो ससे भिडिअ खेबफानाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो अननानै आरो दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होआखैबा अननानै खालामनानै होदो लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि ब्लगखौ जागायलांनोसै नै लोगोफोर दिनै मोननै केक बानायखांबाय बे मोनसे आरो बे मोनसे मोननैबो सासे मानसिनावनो सहैगोन ओमफ्राय नै नामा एखेखा मोनसेया गारि गोजा नै नै बेहा गारि गोजा नायलाय लोगोफोर हौवासा गथ' नालाय बिदि लुबैदों खोमा नै गारि गोजा नै बेहा ओमफ्राय नै बेहा जोमै हाथरखि जोमै अख्रां सानि मोननैनिबो डिजाइना एसे सेम हां कालारनि कम्बाइनेसन आरो नायलाय इयावबो एसे गोमो गुफुर ओमफ्राय ब्लु थादों नालाय ओमफ्राय बेयावबो बे एखेयानो दंहाङो गोमो गुफुर ब्लु कम्बाइनेसना एखेहां बेयावबो हाथरखि दङ बेनियाबो दङ गावसोर जेरै हरदों बेरैनो बानायनानै हरबाय आङो मोननैबो रेडि जाबाय बेबो मोनसेनि लोगोफोर केकआ साननैनि जमा खालामना होबाय आङो मैयानि दिनैनि जमा खालामबाय नै न' खाथियावनो लांगोन बेखौ ओमफ्राय कालारखौ मानोबा बेलेग नुदों नायलाय ब्राउन ओमफ्राय बे ड्रेसा पिंक कालारसोमोन ओमफ्राय पिंकखौनो नुवासै बोरैबासो नुबाय बडिया ब्राउन कालारमोन नै ब्राउन बायदिखौनो नुवाखै साननैनि जमा खालामबाय आङो खेबसेनो ओमफ्राय नै रेडि जाबाय लांसिगोन दायो ओमफ्राय नै आङो मोननै काप केक बानायफादों फ्रियावनो माने आङो 750 ग्रामनि बानायबाय आरो हाफ केजिनि बानायनो थिनदोंमोन ओमफ्राय बेजोंनो काप केक मोननै बानायफाबाय 750 ग्रामनि बानायबाय हाफ केजिनिमोन आरो ओमफ्राय न' खाथिनि नालाय एसे बारा हरदेरबाय आं ओरैनो नायदो नै लोगोफोर रेडि जाबाय दायो लांसिगोन टिउसन टाइम जालायबायमोन नै लोगोफोर आंना ओमफ्राय आङो दसे टिउसन लागासिनो आरो गथ'माखाखौ लाखांबायानो फ्राय टाइमा जाबायानो 5:30 जाबाय ओमफ्राय दासो आङो भिडिअ खेबबाय आरो एसे बेखौबो लाफादेरनोसै होननानै खोमसिबाय नालाय लाइट होबाय आङो नै मा दे बेयो संदों नै लोगोफोर जोंहा दिनै थालिर फस्लाजों अमा बिथिंजायबो दङ एवगासिनो दाउजों थालिर फस्ला जागोन बियो अनलाजों दाउबो दं ओमफ्राय आरो अनलाजों दाउ संगोन अनलाजों दाउ संगोन जोंहा नै जाबावनोसै नो बेखौ दिनैबो औवा मेवाइ अनला दाउ मोनबाय नै बेनिया बिथै होबावनोसो ओरैजाय मोनथ'वाखै नै दै होदों दासो बानलु होफिनबावदों नायलाय बानलुआ लवाखैनो मानो अरखौ एफा फिसा होदों मोनब्रैजोब्बाय रानगोन ओइ अनला दाउ संगासिनो मा जाखो बेखौनो लाथार दे एरग्लुंलाय नायनो मा दं सिङाव मेवा अनला मेवा दाउ होथ'वाखै आलासियासो संनांदों नै
नायलाय आलासिया ओइ बुथु इसोर रावलायदों खावब्लाब्लानो नै बेखिजाय ब्रनि ब्रनि आथिङा अबाव लेथ्रा जानानै फैखो फुजायाव खादों दै लोंदों हनै ओमफ्राय बारहुंखा बारनानै थांखांबायनो गोलैनानै दंजोबो निरामिस मेवा दङ दिनै बारानो आमिसनिया मानि खांबावबायसो जोंना अदाबा मोननै जाबाय लोगोफोर निरामिस गायनाय नाथुर बाथोन देनाय नाथुर नै बेबो मोनबाय थाट मस्लाजों दा बेखौथ' नुखाबाय नोंथांमोना थालिर फस्लाव ओमफ्राय बेखौ संबावनांगौ मिरामिस संसै बेखौबो मोननै जाबाय नै उदाबा जोंना मोनबाय नै आंना लोगोफोर बेबो मोनबावबाय लाब्रा जायो नै अनलायाबो मोनबाय निरामिस संला संख्रि नांखोना नांदाथाय खारै नांखोना नांदाथाय बाबाया संनाया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै जाबाय सासे सानै बैयो जोंना फंबाय गुफुर गाननाया ओमफ्राय नैबे जाहैबाय भारा थाग्रा ओमफ्राय नैबे न' खाथिनि आइ ओमफ्राय नै मिहाना आलासिफोरनो ओंखाम खुरबाय नै लोगोफोर जोंबो जानानै लाग्रोबाय बिसोर जानायनि सिगांनो ओमफ्राय दा खुरनानै होबाय आरो बिसोर जाखांनायनि उनाव रावबो गैला बिसोरल'सै खाथिनि बैसागोआव जाहोनो मोनिखाय बैसागोनि नाम खालामनानै ओंखाम जाहोदों आरो दिनै जोंहा बयबो जाखां लोंखां थांनो ओंखारबाय नै लोगोफोर ओमफ्राय थांनो लागानि बयखौबो एसे खुलुमस्रांबाय अखाबो ख्रेब ख्रेब हागासिनो दङ बेखायनो आथुर ओंखारथारबाय नै आंबो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर एसे खान्दा जाबाय दिनैनिया ब्लगा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय